Hello guys, welcome to my Botulan Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। दिनै आं नोंथांमोननो माबायदि YouTube, Facebook गोनांथार एप्सफोरखौ पेजजों लक खालामनानै दोननो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिगोन। बेनि थाखाय नोंथांनो मोनसे एपनि गोनांथि जागोन। बेखौ नोंथांमोननो प्ले स्ट'राव दिन्थिगोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामनानै लानो हागोन। प्ले स्ट'राव एभेलेबेल दंखायो। दा बेनि सिगाङावनो आं नोंथांमोननो खावलायो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकन खेबसे क्लिक खालामनानै हो मानोना फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। आरोबाव गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना आं भिडिअखौ क्लियारै नुवाखैब्ला एसे ब्लर नुदोंब्ला अब्ला नोंथाङा एसे भिडिअखौ बोफिननानै नाय अब्लानो क्लियार नुगोन। दा बेवहाय प्ले स्ट'राव थांनानै सार्च खालाम एप लक पेज। बेवहाय नुनो मोनदों एप लक पेज बेखौ अपेन इनस्टल खालामनानै ला। ओमफ्राय आं बेखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन बेखौ माबायदि इउज खालामो। दा नोंथांमोना अपेन खालाम आं बेखौ अपेन खालाम दिन्थिनि। जियानो जा बेवहाय बेबायदि इन्टारफेस नुगोन नोंथांमोन। इन्टारफेस नुगोन बेखौ एग्रि खालामनानै हो। एग्रि खालामनानै ओमफ्राय स्टार्ट खालामनानै हो। बेनिफ्राय बेवहाय बेबायदि इन्टारफेस नुगोन भेरिफाइ मी ओमफ्राय आनलक माइ एप ओमफ्राय बे गेजेरनि मोनसेखौ नोंथांमोना टिक मार्क खालामना हो। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। बेनि उनाव भिउ गाइड बेखौ खालामथ'नाङा बेवहाय स्किप टु इनरलमेन्ट इनरलमेन्टखौ थुनाय लोगो लोगो मोनसे फन केमेरा फैगोन नोंथांनि पेजजों जे फेसबुकखौ लक खालामगोन। दा बेवहाय नोंथाङा नोंथांनि पेजजोंसो बेखौ अन खालामनो हागोन। फेसबुक अपेन खालामनाय लोगो लोगो मोनसे फन केमेरा फैगोन। बिनि उनाव बेयो रिकगनाइज खालामनानै मा जागोन नोंथांनि फेसबुकआ अपेन जागोन। नाथाय गुबुननि पेजफोरा मिलायनाय नङा। बेबायदि खामानि मावो बियो। ओंखायनो दा बेखौ स्किप इनरलमेन्ट खालामनाय लोगो फ्रन्ट केमेरा ओंखारगोन। फ्रन्ट केमेरा ओंखारनाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामनांगोन आनलक होननानै खेबथाम दसे एक सेकेन्डनि उनाव बुंब्लानो जागोन। उनाव गाहायाव सिङाव नैबायदि सिङाव मोनथाम टिक मार्क जालांबाय थागोन। ओमफ्राय आनलक होनलांबाय थाबा बिनि उनाव कमप्लिट जागोन। आं बेखौ खालामग्रोना लानि पेजजों रेकर्ड खालामबाय थानायाव बियो खामानि होआ। ओंखायनो आं रेकर्डखौ बन्द' खालामथ'नानै आं बे मोनसे स्टेपखौ बारहोना लानि। बेनि उनाव आं नोंथांनो मा खालामनांगोन बेनि उनाव दिन्थिबावगोन। खालामबाय नोंथांमोन दायो बेनि उनाव बे स्टेपखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना पेटार्न पिन आरो पासवार्ड जायखिजाया नोंथांमोना पिन बा पेटार्न मारिनानै ला। बेवहाय आं पिन मारिनानै लानि 1 2 3 4 मानो होनबा पासवार्ड बेखौ दा जियानो जा बेखौ नोंथांमोना खालामग्रोनानै ला। ओमफ्राय कनफार्म खालामना 1 2 3 4 बेखौ जिबायदि खालामनो बेबायदि खालाम। बेनि उनाव एप लकखौ इनेबल खालामनो होदो। ओमफ्राय जों गो टु एन्ड्रइड सेटिं बेवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनावहाय बेखौ एप्सखौ मा खालामनांगोन इनेबल खालामना होनांगोन। इनेबल खालामनायनि उनाव बेकआव फै। बेकआव फैनायनि उनाव अके खालामना हो। ओमफ्राय इनस्टलाइजिं जागासिनो दङ नोंथांमोन। बेनि उनाव कंग्रेचुलेसन इउ एप लक हेज बिन सेट आप साक्सेसफुलि बिदि जाबाय। ओमफ्राय अके गथ' खालामना हो। बेनि उनाव नोंथाङा मा एप्सखौ लक खालामगोन बेखौ लक खालामनानै ला। क्रोम ब्राउजारानो जा जायखिजाया आरो इउटुब फेसबुक जायखौ नोंथाङा इम्पर्टेन्ट होनानै जायखौ गुबुनजों नायहोजानो बायो बे एप्सफोरखौ नोंथाङा वाट्सएप फेसबुकफोरखौ लक खालामनानै ला नोंथांमोन। बेनि उनाव बेखिनियानो खामानिया। बेनि उनाव नोंथाङा मा खालाम बेखौ अपेन खालाम साप'ज फेसबुकफोरखौ ओमफ्राय बेयाव रिडाइरेक्ट खालामगोन। बेखिनियानो नोंथांमोन। Okay friends, thanks for watching. Bye bye.